जोंनि सेंग्राखौहाय मा साननानैहाय बरबाद खालामनो फैयामोन फैनानै फिसालाखौ नागिरदों फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवा ओरैबायसा सोमोनांथाव जाथाय ओरैबायसा गिख्रंथाव जाथाय बाक्सा जिल्लानि दिरंगापुर गामियावहाय गावनि बिमाया गावनि असे फिसाज्लाखौनो गोदोनायाव हानानै बुथारनाय जाथाय नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला मोनथिगोन आरो बेनि सायाव जोङो फिन सावरायफिनगोन भिडिअखौ ससे आं होनानै होनि मा जामारनाय जाथायाहाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुबाय थादों जानांगौ सासे हिन्जाव मानसिखौ सासे हौवा मानसिया जे बुनाय मोनसे भिडिअ क्लिप्स गोबांनो नुदों जानांगौ बा गोबांनो भिडिअखौ नुवाखैबो जानांगौ बै जाथाया मा जामारनाय आरो मानो जाखो नैबे भिडिअखौबो आं नोंथांमोननो होनानै होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लायोब्ला मोनथिगोन बिफाया दुब्लियाव थांदों दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै इखि बिब' दङ बिब' सासे दङ बिब'आ माने दङ आरो न'आव ओमफ्राय बिमायाबो दङ बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय नोंस्रा फंबाया महा थांखो बिमानियावबो सोंबाय बिमानियाथ' माथो गैया ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय गामियावबो नागिरनो थांबाय ओमफ्राय गामियाव नागिरना मोनैनि एसे मोनाबायबो मोनाबा टर्च लानानै न' खाथियाव नागिरबाय न' खाथियाव नागिरबा थालिर बिफां सिङाव एकदम सन्देहाथ' दा बिमानि एसे साइक'लजिकेल इसु दङ होनना खोन्थादों दा इखौनो बयबो सासपेक्ट खालामदों आरो दानि बैसोआ दा ओरैनो अनुमानिक हिसाबै अनुमान खालामनायाव 4 बोसोर बारबाय 5 बोसोराव हाबबाय पुलिस फैदों पुलिसाथ' सानै साथाम गोदोर अफिसारानो फैगासिनो दङ दाबो मोनफैथ'वाखै मोनफैसिगोन होननानै खोन्थाबाय थादों नों दा गोसोआव मा सानदों ओमफ्राय नों बै सेंग्राजोंनो थांबा थारखागोन ओमफ्राय नों न'आव थांनानै दा मा खालामगोन आं न'आव थांनानै बिसोरखौ थांनो दोनबा थागोन बिसोर बुथारबा आं बुथारजागोन ओमफ्राय नोङो मा साननानै फैफिनामोन बेवहाय आं फैनाय समाव जेबो सानबोआखैमोन नोंनि गोसोजों नों फैखादों आंनि गोसोजों फैखादोंमोन मैया दाखालिनिफ्रायनो मा सिमां मोगथां सोबनाय फैनाय थानायावसो आं बेबायदि जादों सिमां मोगथां बै सेंग्राया सोफनाय फैबाय थादों मा होननानै सोफनाय फैखो गाबज्रि फैनाय बायदि मोनबाय थायो ओमफ्राय नों जिबनाव सोलायनो हाखाले आं न'आव थांनानै थाहैनोसै नों फाइनाल डिसिसन लाखाबाय एकदमबारे नों बेवहाय जे हाबा जाफैबाय बेजोंहाय नों जिबनाव खुनु माने संसार जानो हाखाले ओमफ्राय नों मा साननानैहाय हाबा जाफैयामोन दाथ' बे सेंग्रानि लाइफआ बहुद बरबाद जाबायना नों खनसेलाबो साननांगौ नों बे सेंग्रानि लाइफखौ नों खनसेलाबो साननांगौमोन दा नों मा सानना हाबा जाफैया बुंसाय दे खनसे बुंसाय आं सिगाङाव जेबो सानाखैमोनलै जेबो सानाखैमोन नों गोरलै लानानै फैबाय दा बे सेंग्रानि लाइफआ मा जागोन नों जे बेजोंहाय आं जिन्दागिनि थाखाय आं बेजोंनो संसार जानो फैबाय होननानै नों जे इसिबां रायजो राजानि गेजेरावहाय समायखिरा लाबाय ओमफ्राय बे सेंग्रायाबो नोंखौ बोजबबाय खनसे नङा खननै नोंखौ नाजावबाय होमब्ला बे सेंग्रानि गोसोआ माबायदि नों खनसे रिसार्च खालामनानै नायाखै नों खनसे स्टाडि खालामनानै नायसै जुदि गुबुनफोर बायदिब्ला नोंखौ बे हौवाया नाजावफिनलेमोन दा जोंबोथ' नोंनि थाखाय नोंखौ अननानैनो जों रावनोबो बुहोआखै दाखालबो होमब्ला जों नोंखौ बेसेबां अनदों ओमफ्राय नों जोंनि अननायखौ खनसेबो साननानै नायखायाखिसै आरो जेन'बा नोंखौ सोबनाय फैबाय आं मानिबाय दे सोबनाय फैबाय खिन्थु बेखौबोथ' इगनर खालामनो रोंनांगोन ना मोजां मोननायालाय सोरनिथो गैया आंनिबो दंमोन आं फार्स्ट लाभखौ मोनाखै आंबो मोनाखै फार्स्ट लाभखौ उदालगुरिनिमोन आंनिबो मोजां मोननाया खिन्थु आं बेखौ मोनाखै बिराद हास्थायदोंमोन आं बेसेबांबा 5-6 बोसोर आं गोसो थोलायदों बेजों खिन्थु अब्लाबो आं बेखौ मोनाखै खिन्थु आंनि गोसोआव मोनसे साननाय फैदों मोजां मोननो रोंबायब्ला नागारनोबो रोंनांगोन आंबो खस्थ' मोनदों सप्तासे गाबदों आं बे हिनजावनि थाखाय आंखौ मारै गारनानै थांनो हाखो बियो
खिन्थु आं बे न'खरखौहाय डिस्टार्ब खालामाखै दा ग्रें ग्रें रायजो जागासिनो दं आंबो खुसि मोनो दा बिसिनि रायजो जानायखौ नुनानै खिन्थु नों जे दिनैहाय आंनिनो लोगो बेखौ दे नों बरबाद खालामफैबाय आं बेवहाय बिराद दुखु मोनदों दा नों सेकेन्ड टाइम नों दे हाबानि सानथाम उनावनो खारबाय बिनि उनाव जों नोंखौ बुजाय सोमजाय न'आवहाय दोनहैफिनदों ओमफ्राय न'आवहाय जों खोथा होबोदोंमोन नोंनो खोनाजोबखायाखै होनब्ला मास मोननै जों सम होबोदों जुदि बिनि जिबनावहाय इउ टार्न गिदिंफिननो हानाय लाइफआ जुदि फैबायब्ला जों बेखौ नाजावफिनगोन मानसि हिसाबै भुला जायो आरो जों नाजावफिनदोंबो ओमफ्राय नों दा मा साननानै बेबायदि डिसिसन लाफिनखो संसाराथ' बिराद गोलाव थाबायनांगौ दं नों गावखौ फोजोबनानै लायोब्लाबो नोंनि जिबना नों सिरु जिन्दागि नों सान्ति गैया बेखौ नोंबो मिथिखागौ जों बुंनाङा ओमफ्राय नों मा साननानै बेबायदि डिसिसन लाखो दे नों बुंसाय बै हौवायाबो नोंखौ नाजावफिनले होनबाय मा आंनि खर'आ साननो हाला नोंनि खर'खौ नोंनो सामलायनांगोन मानसिनावहाय मिनिट सेकेन्डआवनो थावजेन साननो हानाय गोहोखौ इसोरा होदों बे मेलेमखौ नोङो सैथो लामाजोंहाय इउज खालामनो रोंनांगोन जुदि नों सैथो लामाजों इउज खालामनो रोङाब्ला नों बिराद खस्थ' मोनगोन नों उनावहाय दाथ' नों थांनायनि फाइनाल डिसिसन लाबायब्ला जों नोंखौ दोनहैगोनबो नानि बुजिबाय जों नोंखौ दोनहैनोबो राजि खिन्थु नोंनि फिउचार लाइफआवहाय जे नों थाबायनांगौ नों बेखौ माबायदि थाबायगोन नों खनसे बुंनायसै दे नों खनसे बुंनायसै खनसेल' बुंदे नों आंनि बिमा बिफा बिदा फंबाय आंखौ गनायनानै न'आव दोनोबा आं अराय समनि थाखाय आं थाबाय थागोन अराय सम नों न'आवनो थागोन खिन्थु मानसिहा दे सानसे बुरैलांनाय नोंनि गासिबो देहाफोरा सानसे रुबायलांजोबगोन बै समखौ नों सानाखै आरो नों बे जोंनि सेंग्राखौहाय मा साननानैहाय बरबाद खालामनो फैयामोन दे बुंसाय बेथ' बहुद सिदा सादा बेसारा नों मानो बरबाद खालामनो सानखो बेखौहाय दा नोंनि फाइनाल डिसिसना आं न'आव थांफिननायसो बेनोखासै दा नोंथांमोननो आं नैबे भिडिअनि गेजेरजों होनानै होबाय जितु बै जाथाय जितु बाक्सा जिल्लानि जि गिख्रंथाव जाथायजों सोमोन्दो लाखिनानै फोरमायनाय मा जामारनाय जाथाया लोगोसे बै खौराङाव बुंनाय बायदिब्ला सासपेक्टेड होननानै बुंनाय जादों बिमाखौहाय जे गावनि फिसाखौ बुथारदों होननानै मानो होनोब्ला मेन्टेलिटि एसे प्रब्लेम दं होननानै फोरमायनाय जोङो नुनो मोनदों नोंथांमोना निश्चय भिडिअखौ नायदोंब्ला मिन्थिदोंआनो जानांगौ बेजोंनो लोगोसे जितु ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय सासे हिन्जाव मानसिखौ जे बुनाय गोबां गोसायै बुनाय सौनाय ना थिग बेखौ लानानै गोबाङानो सोंलु बा कमेन्टफ्राव माने कमेन्ट खालामनाय नुदों बे मा जामारनाय जाथाया मा जाखो मानो बेफोरबायसा ना नोंथांमोना बेखौबो भिडिअखौ होनानै होबाय